आं दायो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता एरिया मोनसे गिरुवा आनसलिकनि सिङाव थानाय बेसिमारि गामि होननानै बुङो महिलियापारा गामि रेभिनिउ हिसाबै दा बे गामियाव दङ मोनसे दुखुथिया न'खराव दंफैयो आङो बेनो जाहैबाय गोबां दाब दाब गुबुन जायगायाव जोंनि बर' सुबुंफोरा खामानि मावनो थाहैयो दा थिग बेबायदिनो मोनसे न'खर बे महिलियापारा गामिनि मोनसे बेसिमारि होननाय गामिनि बे गामिनिफ्राय सासे बर' सेंग्रा बा हाबा जानानै हाबा जाखांनानै थांनाय बिथां मरतन स्वर्गियारि होननाय बिथाङा थांदोंमोन मुम्बाइआव दा मुम्बाइआव बिथाङा खामानि मावनाया एसे गोबावैनो दङमोन दा मैयासो जालांनाय जि समाव बिथाङा हरखाबै रुंसारि जाबाय दा बे हरखाबैनो बिथाङा मुम्बाइआव मा जाहोनै थैखो बा माबायदियै बिथाङा हरखाबै थैखो दा बिथांनि न'खर आरो ओजों मुम्बाइनि बिथांनि खामानि मावनायनि माखासे सामलायगिरि बिथां कम्पानिनिफ्राय फैदों बिथांमोननिफ्राय आङो मिथिनो लागोन माबायदियै जाहोनाव थैनाय आरो माबायदि जानानै बेबायदि हरखाबै थैखो दा बिथांमोननिफ्राय आङो फारियै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिलांगोन होननानै आखायाव लानाय जाबाय। आदसा नोंथाङा न'खरनि हिसाबै दा बे जा थैदों दिनै नोंथांनि न'खराव दा बियो माबायदि जादोंमोन ओरैनो? बेथ' दा बे न'आव फैनानै बियो न'फ्राखौ मोजां बानायफैबाय न'फ्राखौ धुम धाम हारसिंनो एकदम बिराद माने खामानिखौ मावो आरो बान्दार गंसे गोदान बानायबाय न'फ्राखौ साब सिखन मोजाङै बानायनानै गोगोमै बानायनानै फैसा लायनो थांसै बहुद लिंहरबाय थादों गतिके माने खामानि मोजां मावनाय हिसाबै आंखौ बिराद लिंहरबाय थादों आंखौ नांथारगौनो आंहाबो बहुद फैसा नांगौ जाबाय आं थांसै होननानै बे थांबाय आरोखि मुम्बाइ थांबायबाथ' बेथ' नै दा मास मोननैसोल'सो जाहैदों थांनाया अब्ला दा हथादै नै मैयायो आङो माने फन मोनबाय खमसे खम 11थासो बाजाव जे बेलासि फुंनि 11थासो बाजाव आङो टंलायाव दंहैयोमोन आरो दा फन मोनबायबाथ' बाब ओरैबायदि घटना ओरैबायदि घटना जाहैबाय मानसिया गैलियानो ओरैबायदि सिरियास दा मा खालामबावनो ओरै जानाय मोनला होननानै आं न'आव फैनानै दा बेफोरबायदि बे घटनाखौ नै दा दिनै बे नुबाय जे बेथ' थैथारबाय दा बेखौ जों नुवा खोनाया मा होनना बुंबावनो नङा होमबा पस्टमर्टम खालामदों पस्टमर्टम दा रिपर्ट हरदो रिपर्टआव मा लिरदो डाक्टारा मिथिगौ बेखौ खिन्थु जों दा मोखाङाव खुगाव नायनाय हिसाबै खुगायाव आरो मोखाङाव माने माबा मोनसे जबरदस्ति प्रेसार मोननाय बेबायदि मोनसे नुनो मोनदों मेगनाबो सायाव एसे बुनाय बायदि नुनो मोनदों आरोखि डाक्टाराबो मा रिपर्ट लिरदों बेखौ जों मिथिलिया घटनाया बे आरो दा मुम्बाइ बांगालुर बिदिनो गोजानाव बिभिन्न बहुद मानसिफ्रा थांनानै बिदिनो खामानि मावो आलानि आथानि सोरबाया थैदों खिन्थु रावबो बेबायदि मोजाङै बेबायदि मोजां डेभेलप खालामनानै न'आवहा डेभेलप खालामफैनो हानाया बहुद खम आरोखि खिन्थु बेयो गथ'आ बेयो ओरैबादि माने थिखादार कम्पानि समस्त जोंनि बे माबाफ्रा बेखौ मोजां मोनोमोन बे खामानिखौ प्रेक्टिकेलि मावनानै इन्जिनियार बायदि बेबायदि मोजां मोनसानाय मोनसे फेथ मोनसे बिसास बेबायदि मोनसे फिल जाबायमोन आरो ओमफ्राय खोनानाय मथेबा बियो माने मोजां पस्ट मोननायाव सोरबा बेखौ नोजोर होबाय थादोंमोन होननानै खोनानो मोनदों आरो आगोलाव बियो बिराद मोजां मोनजायो आरो बिराद मोजां दरमा पाति मोनो आरो बिखौ बिराद मोजां मोनो अनो बिनि सायाव बिराद बिसास आरो बिराद मोजां खामानि मावनो हायो जिहेथु इन्जिनियार बायदि माने प्रेक्टिकेलि मावै बेहाव माने माबा जाबाय आरोखि एक्सपिरियेन्स दा बिनि सायाव बिराद नोजोर दा बे जिथु मोजां पस्ट मोनदों बे पस्टखौ गावस्रा लानो आरो बेनो होआ बेबायदि मोनसे नोजोर थानाय बायदि बेबायदि खोनानो मोनदोंमोन आरोखि आगोलाव बेबायदिनो गोबां खामानि मावदों नोंथाङा माबायदि साग्रिद जानो थिनो दा बेबायदिनो गुबुनफ्राबो बिदिनो खामानि मावनो थाहैनानै नानान धरननि घटना जादों जोंहाबो बे सासे आरो बे दिल्ली इन्दिरा गान्धी एयारपर्टआव खामानि मावहैदोंमोन मोजां पस्टमोन आरो बिनि ओरैबायदि मोजां मोनोमोन बेखौ एकदम माने बिनि सायाव बिराद नजरमोन आरो जायफ्रा मेनेजार जायफ्रा डिरेक्टर बिसोरो बिराद माने माबामोन आरोखि मोजांमोन बिनि सायाव खिन्थु मा खालामनो सिटुवेसना गाज्रि माबा मोनसे दिनै
भाइरास माबा मोनसे अखुग बिखुगाथ' रावखौ मोखांनो हाया अखुग जानाय लोगो लोगो नोंखौ पजिटिभ नायनो नोंखौ डक्टरखानाव फाथायहरबाय डक्टरखानावबा मा खालामो थैनायखौल'सो खोनायो रिजाल्ट बेवखायनो आङो थाखा फैसाखौ प्रधान सानासै आं हगारहरासै आरो ओरैबायदि दा बे थैंक यू अ मेरा अच्छा मैं, वो जो मर गया आदमी हाँ है हाँ वो कैसा मर गया आप पूरा बताइए। वो सुनिए उस दिन सुबह हम लोग 7:30 बजे काम में जाता है 7:30 शाम को 7:30 बजे तक काम करता है काम करने के बाद छुट्टी होता है सब मिलके एक साथ में घर में आता है बास देता है कंपनी कोई बास में आता है कोई पैदल में आता है आने के बाद खाना खाया खाना खाने के बाद उधर कंपनी में एक बड़ो से टीवी लगाया आदमी को थोड़ा देखने के लिए कभी कभी जिसको मन आए ऐसे ज़बरदस्ती नहीं वो भी टीवी देखा और हमारा आदमी में मिल के आधा एक घंटा वो 10 बजे वो टीवी बंद हो जाता है वो कंपनी की तरफ से वो भी टीवी देखा देखा मैं टीवी देखा बाद में सब आके अपना अपना घर में बेड आए उधर 1-1 मीटर डिस्टेंस से एक बेड आए ठीक है 12 आदमी हम लोग सोता है वो बेड में अपना अपना सब तो मेहनत करता है आके अपना अपना सो गया तो बाद में सुबह होता है तो सबको मैं बुलाता है वो भी काम में चलो तो सब उठ गया वो उठा नहीं है बाद में उसको बोला मटन चलो रे थोड़ा आवाज़ जोर से दिया उठता नहीं है फिर और एक बार बोला बाद में बोला मैं उठो रे देखता है वो थोड़ा टाइट लग रहा है उठता नहीं है ऐसा इतना भारी तो लगता नहीं है बाद में मैं हमारा उधर कैंपस में वो सुपरवाइजर लोग रहता है टाटा का तरफ से उसको बुलाया दादा एक गाड़ी बुलाओ ना हमारा वो मॉडल है ना वो थोड़ा कैसा लगता है वो दौड़ के आया आके देखा वो भी बाद में वो तुरंत वो एम्बुलेंस में फ़ोन कर दिया डॉक्टर को और हमारा उधर का जो टाटा का जो बड़े बड़े इंजीनियर लोग है सब लोग है एडमिन लोग है वो लोग को भी फ़ोन किया वो लोग आया एम्बुलेंस आया बाद में तो फटाफट उधर त्रिनाम हॉस्पिटल आए त्रिनाम हॉस्पिटल आए नेरुल में उधर लेके गया उधर लेके जाने के बाद वो अंदर ले लिया बाद में वो डॉक्टर आया बोलता था इसका तो इस डेट गया कितना टाइम में मर गया वो वो हम लोग तो लेके गया सुबह 7:30 बजे लेकिन उधर जाते जाते 1 घंटा लगता है ठीक है वहाँ से जो दूर है 1 घंटा लगभग लगता है पोस्टमार्टम रिपोर्ट का क्या मिला था उसका पोस्टमार्टम रिपोर्ट इसी में ही है मैं भी कल दिन भर वो क्या पुलिस में इतना बात करते करते हर एक जगह में मैं और आपका है ना दोनों को उतना मालूम नहीं है इतना पढ़ाई लिखाई भी नहीं है अभी पोस्टमार्टम रिपोर्ट लाया और हमारा सब लोग को भी मालूम है मैं अभी उतना जानकारी नहीं है पहले से उसका कोई सूत्र है कि नहीं नहीं वो सबसे वो हमारा घर में जितना आदमी है सबसे मिलजुल के रहता है और अच्छा आदमी भी है वो जिस दिन काम में गया ना वो सुबह शाम उधर हमारा एक विश्वकर्मा ठाकुर रहता है वो 2 टाइम पूजा भी करता है आपका पोस्ट क्या है पोस्ट हमारा हमारा उधर मैं भी फोरमैन है सुपरवाइजर फोरमैन है वो भी वो अभी वो उसका फोरमैन नहीं है फिर भी मैं फोरमैन लाइक का काम कर रहा है फिर भी उसको सुपरवाइजर होना था वो भी नहीं सुपरवाइजर एक ही होता है और फोरमैन ज़्यादा होता है फोरमान जादा दा बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायबाय आरो बिथांनि न'खरनियावबो आं सोंगोन दा